जिल्लानि सिङाव थानाय सिङाव जानो गोनां जिहेतु 80 बोसोरारि बोसोरसालिया जथुमा खौसेथि बर' सुबुं आफादनि दिनै गिबि खुन्थिया गायसननाय हाबाफारि बेखौ लानानै नोंथांमोना दिनैनि गेजेरजों रायजोफोरखौ मा फोरमायगोन? दिनै गिबि जि खुन्थिया गायसननाय बेखौ जोंहा कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि गाहाय मावफुं सोद्रोमा डक्टर तुलिराम रंहां सार बिथाङा जोंनो गायसननानै होफैबाय। दिनै गाहाय खुन्थिया गायसनखांनायनि लोगो लोगो जोंनि जे मावनाय दांनाय बे मावनाय दांनाया गाबोननिफ्राय स्पिड आप जासिगोन। जिहेतु फेब्रुवारि दाननि 25, 26 आरो 27 खालाराव जोंना जथुम्माया जागोन। जोंनि आखायाव खोब बुरजा सम गैलिया। बेनिखायनो जोंनि गासिबो रिसेपसन कमिटिनि जि साब कमिटिसफोर दङ बे साब कमिटिसफोरनो दिनैनिफ्राय पुरि गोसो होसारनानै मावनो थाखाय जोङो बिबान होनाय जाबाय आरो बिथांमोनहा इतिमध्य मावगासिनोबो दङ। अब्लाबो जों आसा खालामदों दिनैनिफ्राय जोंनि मावनाय दांनाया स्पिड आप जागोन। जिहेतु जोंनि जि हाबाफारि बे हाबाफारिया गोबां आलासिफोरजों लोगोसे गोबां थान्दै जोंनि बेयाव मोनफैगोन। जोङो बुंनांगोन गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जोङो जिल्लाफोरजों इतिमध्य रायज्लायनानै थिग खालामबाय। बे थिग खालामनाय मथे गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय कार्बि आंलं जिल्लानि जि जथुम्मा बे जथुम्मायाव 4000 थान्दै जोंहा फैगोन। बिनि बादैबो मोसाखावरि बानजाय आफादनि माखासे बिबानगिरि आरो खाथि खालानि जि रायजो राजा बेफोरखौ नायनानै सानफ्रामबो जोंहा 10,000निबो बारा मानसिया बेयाव थुबुर जानानै जोंनि मिटिंनि हाबाफारिफोरखौ बाहागो लागोन। गुबुन गुबुन बोसोराव लायै माखासे इभेन्टफोर जों एबार लादों खौसेथि बर' सुबुं आफादा, जेरै गेलेनायनि बादायलायनाय आरो थुनलाइयारि बादायलायनाय बे फारसेबो नोजोर होनानै जोङो माखासे बादायलायनाय देग्लायनि कनफारेन्सआव लादों। बे कनफारेन्सआव बादायारिफोरबो गोबां जोंहा फैगोन। जोङो आसामनि बादैबो जोंहा खाथियाव थानाय रायजो अरुणाचल, मेघालय, नागालेण्ड, त्रिपुरा आरो वेस्ट बेंगल बिनिफ्रायबो थान्दै जोंनि नैबे एबारनि जथुम्मायाव फैगोन। जोंनि रायजोनि अनगायै जोंनि हादोरनि अनगायैबो गुबुन हादोरनि माखासे थान्दै जों एबार हांख्रायनो थाखाय थाम-थिम खालामदों। बांलादेशनि आरो नेपालनि मानगोनां बर'नि दैदेनगिरि बिथांमोन जोंनि एबारनि जथुम्मायाव बाहागो लानो फैगोन। जोङो बिनि अनगायैबो जोंना मेलाव जिहेतु गाहाय आलासि हिसाबै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बाहागो लागोन आरो जोङो सेन्ट्रेलनि मिनिस्ट्रि आलासि बिथांमोनखौबो जोङो इतिमध्य हांख्रायदों। बिथांमोनहा फैनायनि बाथ्राखौ होनदों। जों आसा खालामो एबार जोंनाव गुबुन गुबुन हारि, गुबुन गुबुन दोलो हान्जा गासैबो जाथि राव बोरोन बाहायालासे जोंनि जथुम्मायाव बाहागो लाफैगोन जों मिजिंथिदों। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो गासिबो रायजो राजाफोरखौ खावलायनो लुगैदों जोंनि जथुम्मायाव जाहाथे बयबो मदद होयो आरो जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव जोंजों बाहागो लाफायो। बिनि थाखाय आङो खावलायनो लुगैदों। दिनै गिबि खुन्थिया गायसननाय बोथोरखौ लोब्बा लानानै नोंथांमोननि जे बे हाबाफारिया माबायदि जागोन होननानै सानो? दिनै जिहेथु कार्बि आंलं जिल्लानि रायजो राजाफोरनि जि नुजाथिफैनाय एबा बिथांमोननि जि गोसो बेखौ मोनदांनानै जोङो जोबोद गोजोनदों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जानानै। जायगानि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनहा खोब गोसो गुदुङै ओंखारबोनायखौ जों नुदों। आसा खालामदों जोङो जे जोङो गोबां कार्बि आंलं जिल्लानि गुबुन गुबुन हारिनि सुबुंफ्राबो जोंजों गोख्रों मदद होगोनखौ जों मिजिंथिदों।